Hadanau naipfैदों जोङो Hadanau खारबोनानै न' लुनानै थाफैनोसै दख'नाखौ लाबाय प्राइसखौ आरो मा दख'ना बेखौ खोन्थाथ'ला उनाव गानबा नुखागोन आरो ना जिखुनु लादों मोसानो थाखाय मोसानायाव गाननो थाखाय थ' खुलुमबाय Rosita समफ्रामारि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय स' फाइनालि बड'लेण्डआव मोनफैबाय हारा भारा ग्रीन नेचार बिलाइ गोथां बिलाइजों बुंफबनाय मोनसे जायगायावहाय जोङो दसे फट' खेबनो फैदों ओमफ्राय दायो मोनसे जायगायाव थांगासिनो नोंथांमोननो देखायगोन मोनसे इम्परटेन्ट खामानि बे बोसोराव आं न'आव फैनायनि खार'ना बैसागुआव फैनायनि खार'ना बहुद खामानि दं बे खामानिफोरखौबो मावनो थाखाय फैदों ओमफ्राय लोगोसे बैसागु लोगोसे गुड फ्राइडे इस्टार सब गासिबो लोगोसेनो आरो ओमफ्राय दायो जोङो मोनसे जायगायाव थांगोन इम्परटेन्ट खामानि मावनो थाखाय दसेनि उनावहाय देखायगोन आरो ना मायाव थांगासिनो लकेसनाव मोनफैबाय फाइनालि Hadanau नायफैदों जोङो Hadanau खारबोनानै न' लुनानै थाफैनोसै Hadanau नैनो Hadanau इसोरबो गोदान खारबोनायसो खोमा ना बोसोरबा जाबाय Hadanau नायफैदों Hadanau काटाराव थानो हालाबा बेयाव Hadanau फैनानै थाफैनोसै काटाराव थानो हाया जायोबा आरो ना Hadanau फैनानै न' लुनानै थाफैनोसै ओंखायनो Hadanau नायनो फैदों जोङो अबे मेन लामायालाय बेनो मेन लामाया बे लामा जागोन गावनाव दा मानसिया नालाय बैबो फानहैनो उनाव माने माला 10 बोसोरनि उनाव लामा खाब्रायो इनो ओमफ्राय बेनो आंना जंगलबारिया फैयो बे लामाया मानसिफोरनि गोथौथ' नैयो हाया दै लोमगोन खोमा नायो ना लोमनाय नङा बैयो माबा बेप्टिस्ट गिर्जानो केथलिक गिर्जा होननाया बेप्टिस्ट गिर्जासोनो ओमफ्राय नैबे बिफाङाथ' दै बारियावसो थाखायो जामबिलाय ओंखायनो दै दंखायो खोमा आङो हा खोनांगोन नै इयाव आयौ थैगोनलै बिदिबालाय आं जोंनियानो लुनांगौ जोंनियानो बिदि नङा गाहाय गोजौआनो निजे देखायग्रा बेनो मा होनदों 13 फुट ना मा होनदों लामाया आलिजा 13 फुटआ गुवार जायोब्रा बेखौथ' मिथिखायो आं बेनो ना सिमनाया मेरला लामा हाबजायो मिथिदों 13 फुट बाजारा काजलगाव बाजारा ओरैजाय ना नै ओरैजाय जोंहा Hadanau नायफैदों लकेसनखौ खोन्थाथ'ला बांद्राय गोजान जाया बङाइनिफ्राय ओमफ्राय खोन्थाला होमबाबो न' लुनानै थाफैनोसै बेवहाय बारा मानसिखौ दोनफिनसै हाय दोना बिमाखौ दोनजाया हाया एसे फसायहांदों बांद्रायबो फसायाखै फसायनायालाय बर' मानसिनि इसिबां अखादबो गैया नालाय आइ ओरैथिं मेन लामानो माहायबा लामानो ओरैबो माहाबा लामानो बुंनो हाथ'ला आरो आंथ' सिनायाखै जायगाफोरखौ बाराबो लाबोग्राफोर दंफैयो मालायफोर मानसिफोर ओमफ्राय सान्दुंआनो आं सान्दुं खामबाय थाबाय हाम्फे बागान ना मा होनो बेखौ बे बिफांफोरा मा रसिबाल आंनि गामि खाथिनि मा खाथि जाहैदों आंनिया ना गोजानथार माइ गायदोंहाय मालाय नै बर'फोरनि जागोन ना मानो जागोन इयो बर' गोजान आयौ मालाय माइया फिथाइ ओंखारबाय काजलगावआव बिदि माइबो गायो मालाय बेलासि मा होनो मेसेंनि माइ ने फिथाइ ओंखारजोब्बाय जि मोजां नुखाबाय आं ओइ माखासे फिथाइ ओंखारनायखौ नै बैसागनि माइ होनो बेखौ ओरैबो नै आयौ मालाय गोजानथारहाय गामिया बे गामिखौ जाबाय आं 10 लाखनि फानगोन नोंसिनि हाखौ 10 लाखनि फानगोन नोंसिनि हाखौ दायो 10 लाखआ मोनब्र'नाय होननाय बायदिसो जायो ओमफ्राय मुंदांखा मोननाया बोरै आब'मोननिया नोंसोर मिथिगौ आब'मोननिखौ बिसिना बोरै जाय टाउनाव लामा मेन रड खाथियाव ए मालायसो नाय ओरैजों नाय दुब्लिफोरखौ दैफोरखौ नाय बिसोरो बर' गामि गोजा ने नै बेखौ आं मा होनो काटारनिया दै टेंकिया बिदि बानायजोबो लामा सेर सेरावहाय जाय जिखुनु बिफां लाइफाङावहाय दै स्प्रे होनो थाखाय स्प्रेथ' नङा सम सम खुलिना होयो आरो ओमफ्राय नै बिदि बानायजोबो काटारनिया दैफोरखौ दुब्लिबारि मेसें दैज्लां बायदि मोन्दों दै मा होनो दै गोजा आरोना दायो दुब्लिफोरावहाय सब बर' गामि गोजा सानथालि गामि ने सानथालि गामि सानथालजों बर'जों लगायल'थाय सानथालि गोजा बेयाव ए वाव मालाय मोजांथारहाय जोंनियाव सोरबा गय बागान गायना होफैजोब्बाय आयौ मालाय गय बागाना र' खालाय गय गायना दोनफैजोब्बाय नैबे
नैबे जोंनि जाथि खुरमानि ओमफ्राय बेयाव दै मा होनो बिदिखौ जाल जीवन मिशन ना मा होनो जाल जीवन मिशन दै खाथियाव आरो दै टेंकियाव बेनो काजलगाव बाजारनि काजलगाव बाजाराव फैदों दिनैथ' बाजार दिन नङा ने बाजार दिनबाथ' दख'ना बायनानै लांनो हागौमोन काजलगावआव दख'ना नायलांसै होनबाबो बैसागोनि दख'ना गांसे बायनानै लांसै गांसे 200 थाखानि दख'ना मोनगोन ना मोना 200 थाखानि दख'ना बायनानै लांफैगोन लानानै थांसै काजलगाव बाजारनिफ्राय काजलगाव बाजार आगोलाव बेलेगमोन ने काजलगाव बाजारा क्या दख'ना दखान ओइ सिं दख'ना दंमोनथ' ओरै नै बेनोमोन ना काजलगावनि डिसि अफिसा बै थाबोनाया ओइ डिसि अफिस थाबोनाय ओमफ्राय इनि एसे ओरै नामायनानै काजलगाव पार्क मिथिबाय आं बे पार्कआव फैखांबाय आं आगोलाव ओमफ्राय नै बेजों थांदों ना जोङो नैबे मेन लामाजों बेजों थांबा बेंटल मोनहैगोन ना मोनहैया मोनहैगोन कुइन स्ट'राव दख'ना नायहैनो फैदों कुइन स्ट'र ने साफाफोरनि गोदान कालेक्सन फैदों नायहैनो बेखौ लांनो बैसागु हाम्फे बागान जोंनि हाम्फे बागान होनोनो हायोखौ आं थैनोसै नैबे बिफांखौ हाम्फे बागान होनोनो हाम्फे बागान खालामजोब्बाय हनै जायगाखौबो देखायदोब्रा हाम्फे बागानखौ हाम्फेयालाय मा खालामनो सोलियो हा गोदान बायदिनो मोनखादों एखेनो आं हा गोदान बायदि नुवाखै ओइथिं रबार बागान